खुलुमबाय इनसाइट एनि नायगिरि नोंथांमोननिसिम दुलाराय बाथौ गौथुमनि दिनै इंराजि बोसोर गोदान 2022 मायथाइनि गासैनिसिमबो गोदान बोसोरनि हामलायथि बावहरनायजों लोगोसे इनसाइट एनि नायगिरि नोंथांमोननिसिम दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे गासैनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोदों आरो बेजोंनो लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमजों लोगोसे गासै बे गोदान बोसोरजों साननाय सानस्रि बे बोसोराव गासैबो मोजाङै मोजां बारग'लांनो हाथों बेखौनो आसा फारिनानै दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै इसोरनि सेराव आरज खालामो जाहाथे बे बोसोरा गासैनिबो मोजां सानस्रि सान्थौ लाबोनो हाथों साननायफोरा जाफुंसारथों बेखौनो हास्थायनानै दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय गोदान बोसोरखौ बरायबाय आरो इनसाइट एनि नायगिरि नोंथांमोननिसिमबो गोसो गोथारै सिबिनायखौ जासिहरबाय खुलुमबाय।